हेलो लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर दिनै आं मिथाजो आरो आंजों उदालगुरि डिस्ट्रिक्टआव उदालगुरियाव सिटियाव थांगोन लोगोफोर माने दिनैहाय गोबां शपिं खालामनो दंमोन आरो बेखायनो जोङो उदालगुरि मेगा बिशालाव हाबहैगोन नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव मा मोनो गोबां रोखोमनि मोजां थायो आरो गुवाहाटीयावथ' बिशाला मोननै दङ आङो गणेशगुरि बिशाल बेनिफ्राय कल्टं बाजाराव थाङो नाथाय उदालगुरियावबो जि नांगौ बेखौनो मोनगोन आरो मेगा बिशालाव नोंथांमोना नायलांबाय था अब्ला लोगोफोर भिडिअखौ अब्ला चलो उदालगुरि मेगा बिशाल दसे समनि उनाव लोगोफोर आं ड्रेस सोलायनोसै मानो जांलाब जागथाब थांगोन आं दिनै ओमफ्राय नै मामलेटखौ लाबाय अब्ला चलो उदालगुरि A few moments later. Ibi no ada? Enggak ora. Tapi nunggu. Ini bawa. Ay, terus. Nunggu. Ay, cukup tinggal deh, mau dulu. Gara-gara ini. Bisa. Look, finally Vishal Mega Mart Udalguri. Few moments later. माबायदि नुदों लोगोफोर नै उदालगुरि बिशालाव माबायदि नुदों थिगानो नुदों ना मोजां दा लोगोफोर नोंथांमोना उदालगुरि बिशालाव फैदो नै जा मोजां नै 229 जा मोजां नै लंपेन्टफोरखौ नाय जुथा बिशाल लोगोफोर बिशाल उदालगुरि लोगोफोर उदालगुरि ओ माय गॉड बिशाल बिराद मोजां दिनै मोजां Oh my god, ji मोजां नै लंपेन्टफोरा बा नैबेलाय माले Oh my god निया बरियालै बिशाला उदालगुरिनि बिशाला मा खबर मिथा माबायदि मोनदों बिशालाव फैनानै मोजां मोनदोंब्रा मोजां टुपिफोरा जि मोजां ओइ नै निखौ ब्लेक मोननायबा लागौमोन आं नै मिथा नैबे Oh my god मोजां बोरो दङ एक नम्बर उदालगुरि मारलै बिशाला 99 ला दासो बुसाव गालाला बड'लेण्ड हिर' बायदि नुदो जागानलाय मिथा गान वाव बड'लेण्ड हिर' गानना नायनि लोगोफोर जायोना जाया नालाय मिथा नालाय Wow. Gaya, minta. Tiu. Atau Mari bra, ikut mari aku. Ikut le. Nak kau baik. Nei. Pak lah. Dengan deh. Mai bunai je. Itu naik. Dia bra. Angkat. Nuai thaya. Vishal Udalguri Vishal. Portion mati na? Portion mati je. Oh. Tuk. Tapi ni dia. Wow. Fala yoga na re. Nah, sekarang berapa biji? Yoga na re. Macam yang macam. Satu portion dah. Cara. Ikan nak turun ke? Ikan turun ke? Ikan turun. Jenis ikan turun ke? Coba. Coba. Ikut pernah. Soalkan sini. Nei लोगोफोर नै बिशाल मेगा मार्ट उदालगुरि दे लोगोफोर उदालगुरि जाबाय टाइम जाबाय आंना माव थांगौ यौ तो बेलेग थांनांगौ हा बेलेग थांनांगौ बेलेगाव तो मालाय तो नायबोन ना जाबाय लोगो आरो दस्रा देखायबावसै चलो जेकेटफोरा नैलाय गोसोम मोनसे लांनि नोंनि बायदिनो दै सै आंनाव गैया इयो बिराद मोजां माथो इलाय इबो लोगोफोर सेन नायै ओमफ्राय निखौ लानोसै माबायदिबा मिथिया आरो टटेल दामा बेसेबां बाययाव 450 ना नै मालाखौ नाय 649 सेन लाबाय आरो नै बाय नै गथ'फोरनि थाखाय जि मोजां नै पुतलाफोरा Oh my god. Mami tayo? May lay. Sebut mo jang le. Pagin mo na binanaw for na
आगै मोननो हैनो हागोन आरोखि नै पुतुला नायो बेगफोरा मिथा है मा गारि नांगौ गारि नै एरोप्लेन गारि नै जाबाय द' ओइ नै बेगा फैनो Oh my god, just so many botol. Nei labai logoफोर बिशालनिफ्राय लाबाय Oh my god. Yo. Tata bye bye Vishal. Udalguri. Oh, masih समायना जायगाफ्रा नै वाव नाइस रोड वाव उदालगुरि डिस्ट्रिक्टआव खनसे हासुना थांनोसै नङा होमबा एसे हासार मोनगोन लोगोफोर हासुखांबाय जोबोद मोजां नांबाय स्र नांबाय दे लोगोफोर नोंथांमोनाबो फै उदालगुरि बिशालाव मा नांगौ बेखौनो मोनगोन गुवाहाटीयाव सिटियाव मोननै दोङो बेयाव मोनसे दोङो नोंथांमोना फै गुवाहाटीयाव जिबायदि दोङो बेयावबो दोङो उदालगुरि अके लोगोफोर उदालगुरिनिफ्राय फैयै नै देवलगुरि हरिसिंगायाव सिकिरि हटेलाव ओंखाम जालांनिसै लोगोफोर थाब गांसोबाय मिथा दे गोग्लै बाब्रा बेखौबो खुलना होले नैबे मा थास' बिथ्रु जाबाय जादे जादोब्रा जानोसै mana muni लोगोफोर भिडिअखौ आं फोजोबनोसै सिखिरि हटेलाव जाबाय मा जादों मिथिबाय लोगोफोर मा जादों माने बर' हटेल होनबा मिथिखासै लोगोफोर खाजायानो बेलेग आदारानो बेलेग मानामुनिबो जाबाय थास' बिथ्रु जाबाय अमा बेदर जाबाय आरो बुंनांला बर'नि आइटेम आरोखि नङा होमबा मिथा नंगौ नोंथांमोनाबो जुदिहे फैयोब्ला बे हरिसिंगा ओरै थांनाय र'डआव जेनेबा हावाय फैबा आरो उदालगुरिनिफ्राय ओरै फैबाबो बा उदालगुरि ओरै हरिसिंगा ओरैबो मा सिखिरि हटेल होनबानो नोंथांमोना जालांबानो जाबाय जोबोद मोजां अके लोगोफोर टाटा बाय लोगोफोरना सेना 649 बेनोमोन आरो सेना ओमफ्राय आं आनबक्सिं खालामला आरो दंबा गारनानै दं नै गारनानै दं नै बेनो सेना